बे समाव हादोर गेजेरारि थाखोनि मोनसे रादाब भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा दोनथ'नायनि दाबिफोरनि सोमोन्दै आमेरिकानि बारग' हायुङारि रैखाथि बोसोनगिरिया बुंदों ट्राम्पआ गासिनिबो क्रेडिटखौ गावनि मुं लायो। सुलुंनि बादिब्ला अपारेशन सिन्दुरनि उननिफ्रायनो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा दोनथ'नायनि क्रेडिटखौ लानो होंगो दोंगो जागासिनो दङ। बबेखानि आमेरिका नेशनेल सिकिउरिटि एजेन्सिनि बारग' बिबानगिरिया दावहा दोनथ'नायनि बागै आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पनि दाबिफोरनि सोमोन्दै मोनसे मख'जाथाव बिबुंथि होदों। अपारेशन सिन्दुरनि उनाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावहा दोनथ'नायनि क्रेडिटखौ लानो बादायलायनाय जादों। फारसेथिं आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ दरनै हादरनि गेजेराव दावहा दोनथ'नायनि क्रेडिटखौ लागासिनो दङ। नाथाय भारतआ बुंदों दि बे दावहा दोनथ'नाया गावसिनि फारसेनिफ्राय खालामनाय जादोंमोन जेब्ला पाकिस्तानआ बिथांमोनजों सोमोन्दो लादोंमोन। बबेखानि बे आयदायाव आमेरिकानि बारग' हायुङारि रैखाथि बोसोनगिरि जन वल्टनआ भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा दोनथ'नाय गोरोबथानि क्रेडिट लानायनि थाखाय आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पखौ सोंखारिदोंमोन। आमेरिकानि नेशनेल सिकिउरिटि एजेन्सिनि बारग' बिबानगिरिया हादरगिरि डनाल्ड ट्राम्पनि बेबादि क्रेडिट लानायखौ दुखुनांथाव बुंदोंमोन। बिथाङा बुंदों बियो डनाल्ड ट्राम्प जाय गासिनिबो थाखाय क्रेडिट लायो। आं फोथायो दि आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों सावरायदोंमोन आरो लेङाइ हादरगिरि जेडी वेन्स आरो हादरसा नेहाथारि मार्को रुबियोआबो बे सावरायनायाव बाहागो लादोंमोन। बिथाङा आरोबाव बुंदों बियो हादरगिरि डनाल्ड ट्राम्पनि आखुथाय मानोना बियो सोरबा गुबुना क्रेडिट लानायनि सिगां गाव सिगांग्रो क्रेडिट लाग्रोयो। आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पनि बेबादि आखुथाया रागा जोंथाव जानो हागौ। बेयो गोबां सुबुंफोरखौ रागा जोंहोनो हागौ। आमेरिकानि बारग' एनएसएआ 22 एप्रिलाव जम्मु काश्मीरनि पहलगामाव गिख्रंथाव उदखारि गाग्लोबनायनि उनाव भारतखौ रैखाथि होनायाव राहा लानायनि मोन्थायखौ मदद होदोंमोन। बियो मुंख'जाथाव दि पहलगामाव उदखारि गाग्लोबनायाव सा 28 सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन। बेनि फिनजाथाय महरै भारतआ अपारेशन सिन्दुरखौ मावफुंदोंमोन। बल्टनआ बुंदों भारतआ थारैनो पाकिस्ताननि सिङाव बै जायगाफोरनि बेरेखायै गावखौ रैखाथि होनो राहा लानो मोन्थाय दंमोन जेनिफ्राय उदखारि गाग्लोबनायनि बिथांखि लानाय जादोंमोन आरो बेखौ जाफुंसार होनाय जादोंमोन। Trump likes to take credit for a lot of things, whether he deserves the credit or not. I think the calls that he made, Vice President Vance made, Secretary Rubio made, were hopefully helpful in de-escalating the confrontation. It's pretty clear to me that the decisive step was the call from the chief of the Pakistani military to his Indian counterpart that indicated that Pakistan wanted to get off the escalation ladder. But that's how Trump does things, and it's not particularly aimed at India or anybody else. He